गारिया बेलथायदों गारिया बेलथायदों ओमफ्राय गारिखौ सोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जा बुदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आं ओमफ्राय नाथाय गोसोआव ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ माजों बुवाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबेसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबेसेमोन बिराद बुरजामोन सेंग्रा सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो नोंसोर साबेसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना सावथालफोर दंना बिसोर बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आङो गावजानो गिदिंनानै खाराखैबो ओमफ्राय माबाबाय बाबाखौबो सौबाय नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेलथायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना